नाथाय दा जों बर' रावनिफ्राय एसामिसाव दानस्लायनाय, खारन जों बर' रावजोंनो जोंनि सोरबा UPPLनि MLA आनो होन, BPFनि MLA आनो होन, बिथांमोनाबो मा बर' रावजों बुंनानै होयोबा थाबनो एसामिस रावावहाय दानस्लायनानै होयो। खुलुमबाय लोगोफोर, दिनैहाय गुवाहाटियावहायसो दंफैयो दे, नैबे MLA हस्टेलाव आरो जोंनि आसामनि मन्त्रिनि थाग्राफोर हस्टेलावसो दंफैयो। ओमफ्राय बावहाय एसे माखासे गोनांथि जिनिस जोंनि BTR आव ना क'क्राझार बायदियाव गोबां बेबायदिनो स्क्रिप्ट लिरनायनि सायाव, साइन बर्डफोराव लिरनायनि सायाव गोबां नारा नाथा जालायबाय थानायखौ जों नुयो। खिन्थु दिनै नैबे दिसपुर बायदियाव ना MLA फोर थाग्रा बायदिसिना आसामनि लिडारफोर थाग्राफोर बे जायगायाव बर' हांखोजों लिरनाय आं नोंसोरनो एसेब्लाबो खोन्थालांगोन। जायगा जायगा गोबां बबेयाव मा थायो बेखौ एसेब्लाबो खोन्थालांनायखौ नाजागोन। थ' बिदिब्ला थांनिग्रोनि। आरो अखाबो हाबाय माथो, अखा जेबजा हाबाय माथो, नै आयो गैलालै सथिबाय जाहैबाय। नै बेफोरबायदि बर' हांखोजों लिरजोबनाय ना जेरावबो नै बेफोरबायदि आरोखि, निउ MLA hostel Dispur Guwahati, नै बेफोरबायदि। थांग्रोनि जों सासे दैदेनगिरि ना बुंथिगिरि सारनावहाय हाबैनि, आसामनि स्पिकार सारनावहाय एसे हाबैनि, मा जों बायदिसिना एसे गोबां खोथा रायलायनो दङ आरो गोबां खोथा बाथ्रा बुंनांगौबो सोंनांगौ दं बे सारनावहाय, हानायमानिखौ सोंनो नाजागोन। थांग्रोनि। बेयावबो बर' रावजों लिरनायखौ नुनो मोनगोन, आसाम आयेन आफाद। हाबलांबावनि आरोबाव सिङाव मा मा दङ ना, बाहेरनिखौथ' जों नायबायानो, गोबां जिनिस ओरै नाय ओरैबो बर' रावजों लिरनाय, बेफोरो गासैबो दैमारि सारनि अननायाव होननांगोन। बेखौ जों एसे हाबलांबावनि मा मा दङ आरो मा नुबावगोन। बेयावबो नैबावहायबो बर' हांखोजों लिरनाय दं साइन बर्डआबो, बावहायबो नों नायगोन बर' हांखोजों लिरनाय, बावहाय जेरावबो बर' हांखोजों लिरनाय साइन बर्डफोरा अफिसावहाय। आसामनि दैदेनगिरिफोरना बिथांमोननि रुम आरो बिथांमोननि सोरनि बियो आसामनि रिपर्टारफोरनि दे एसेम्ब्लि सिंनि रिपर्टारफोरनि हाउस। BJPनि दैदेनगिरिफोर बावहाय रेस्ट हाउस। दिनैबा हले मोजां जायगायाव हाबफैसनदों बोरैबा बोरैबा, माने ओरैबायदि गुसु, माने बबे जायगायाव दङथाय बेखौ मिथिलायलाङा। नायहैबावनि आरोबाव सिङाव मा मा दं ना, बेफोर बर' हांखोजों लिरनाय ना, केशब महन्तनि बावहाय अगपनि बियो बिदायिनि दल, बे जाबाय UPPLनि। ओमफ्राय ओरै बेक साइडआवहाय BPFनि दङ, बे जाहैबाय BPFनि एसेम्ब्लि जिरायखाङोब्ला ओमफ्राय रेस्ट हाउसफोर बायदि आरोखि, बावहाय एसे नायहैना लानो। MLA फोरनि रेस्ट हाउस ना जिरायग्रा, ओरै साइडआव UPPLनि ओरैहाय BPFनि। आं दा BPFनियाव हाबनि एसे जिरायहैनायनि। बे BPF दोलोनि दै रेस्ट हाउस बेयो। जेब्ला एसेम्ब्लि जायोना बेवहाय ओरैहाय UPPLनि दैदेनगिरिफोर ओरैहाय BPFनि दैदेनगिरिफोर, बावहाय माने एसेम्ब्लि जेब्ला जोब्बाय अब्लाना बिथांमोना बावहाय दान्दिफा दान्दिफा रेस्ट लाना गावसोर पार्टिनि बिसयै ना सावरायलायनो हायो। बेफोरबायदि सावरायलायनायनि थाखाय बिदि मोनफा मोनफा खथा दङ। एसे हाबलांबावनि सिङावहाय। सुरज फंबाय हाला नामा थाबायनो? हो नै बेफोरबायदि स्टेप गोजौनिफ्राय खेबबावनाय ओरै खनसे नै बेफोरबायदि हाबफैदों। एसे नायनोसै सिङाव मा मा जिबनाव आरो बेफोरबायदि हाबनो मोनफिनबावगोन ना मोनला बे आरोखि। हाबनानै नायनो ना, जिबनाव जों हाबनो मोनाबो जानो हागौ। बेफोर सोर सोर दं नायनि सावगारि। आसामाव गिबि स्पिकार जाजेननायानो बेनोमोन आरोखि ना, बेनो गिबि स्पिकार। ओमफ्राय सेकेन्ड आदसा औ बे जाहैबाय सेकेन्डआव जाहैबाय, बे थार्ड, बे थार्डआवहाय बे फर, ओमफ्राय नै बेजोंबो दङ ना। सानसे समाव बेफोरबायदिनो बावहाय बिस्वजित दैमारि साराबो माब्लाबा बे लाइनाव थागोन आरोखि, बे सिरियाव सार बिस्वजित दैमारिनियाबो। दा बेवहाय गासैबो दंजोबो नालाय। बेयो जाहैबाय first second third four five six seven ना बिदि आरोखि। जोंनि सार बिस्वजित दैमारिया बावहाय थागोन सानसे। बिराद माने गावखौनो माबा मोनसे साननानै लाबाय नङा होमबा, नायबावनो आरो हाबलांबावनो सिङाव हरनै बेजों दंबावो आरोबाव सोर सोर दङ एसे नायनानै जाहैबाय आरोखि। बे साइड खोन्थानायनि उननि पर्याय आरोखि नैबे बेफोरबायदि आरोखि। जोंनि बर'निबो सासे दैदेनगिरि नैबे नेक्स्टआव बिदि फैनो हागौ दे, बेफोरबायदि आरोखि ना। जोंनि सार बिस्वजित दैमारियाबो स्पिकार बेफोरबायदि थागोन नैबे जायगायाव, बेफोरबायदि महलाव थागोन सारनियाबो। मुथथे जेरावबो बेफोरबायदि जेसेबां साइनबर्ड नुगोन ना, बर' लेंगुवेजजों बर' रावजों लिरनायखौ जों नुनो मोनजोबगोन। जेरावखि नों जेरावखि थाया मानो माबा मोनसे सोरबा सासे दैदेनगिरिनि मुं ना डेपुटि स्पिकारनि, आदसा नै बेनो बर' लेंगुवेजजों बर' रावजों लिरनाय नुनो मोनगोन। बे रुमा जाहैबाय बावहाय एलाव गैया हाबनायनि, ओमफ्राय भिडिअ खालामनो मोना। मानो होननानै बुङोब्ला बावहाय बहुद खोथा दं, हाबनाय लोगो लोगो भिडिअ खालामनाय लोगो लोगो गोबां बाथ्रा ओंखारगोन। मानो होनना बुङोबा बावहाय जोंनि आसामनि बेबो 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 नांलायनाय माबा माबि जालायनाय रुमा नैबे सिङावहाय जों हाबनो मोननाय नङा। जोंल' नङा, बावहाय जानला मानला मिडियाफ्राबो बावहाय हाबनो मोनलाबाया, भिडिअ खालामनो मोनलाबाया। थ' मोनसे रुम ना हिप हपनि जों आरोबाव नैबे बे खथाया ना बर' रावनिफ्रायबो गुबुन रावावहाय ट्रेन्सलेट खालामनाय नैबे अफिसनिफ्रायनो बिसिनि रुमानो बेफोरबायदि फिसा फिसा। बिथांमोनाबो हरैहाय थांनो मोननाय बेवहायनो थानानैनो माखासेखौ ट्रेन्सलेट खालामना होबाय थानांगौ। जाय मानसिया बर'जों जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्राना सोरबा सोरबा एसामिसबो मोजां क्लियार जायैफोर दङ, आरो लोगोसे इंलिसजों बुंग्राफोर दङ। ओमफ्राय बेवहाय जायफ्रा बर'फोर दङ ना, बर' रावजों बुंनानै इंलिस बा एसामिस बा हिन्दी बेंगलि रावजों ट्रेन्सलेट खालामनानै होयो। नायलांबावनि एसे गोजौआव मा दङ। बेयावनो थानानै माखासेफ्राना खोनासंबाय थानो मोनगोन, खारन ओरैहाय आं भिडिअ खालामनो मोनला, खालामनाय नंला। नैबे फिसा रुम दङ ना, बेफोरबायदि आरोखि। बिराद इन्टारेस्टिं, बिराद मोजां नांदों। बर' रावखौ माबायदि ट्रेन्सलेट खालामनानै होनो गंलायनो हाबदों दै एसे फिसा खथाना, बोरैबा खाफालफ्रा दोलागोनथ' खोमसिबो। बिराद मोजां दिनै हाबफैनो मोनबाय, आरो जिबनाव बेफोरबायदि हाबफैनो बा खाबु मोननाय नंला। एसे नायलांबावनो बहा बहा हाबनो मोनो नङा होमबा। आसामनि चिफ मिनिस्टार सारनि हिमन्त बिश्व शर्मा सारनि कनफारेन्स हल जों हाबनो मोननाय नङा, खारन बियो बयनिबो देरसिन ना। बिनि रुमनि खथाखौ एसे खोन्थानो, नैबेनि मोननै आसामनि चिफ मिनिस्टारनि रुम बियो, बेवहाय रेस्ट लायो सम सम बियो। थ' जों माखासे आरो नायलांबावनो जों हानायमानिखौ खोन्थानो एसेम्बलि जायो अब्ला बेजों स्पिकारा बेजों हाबो। आচ্ছা, जेब्ला बेवहाय सेसन जायोना, बाजेट सेसन बा बायदि रोखोमनि जायो, जेब्ला स्पिकार सारा हाबफैयो बे सिङाव थाङो अब्लाना नैबे रुमानो बिनि दरजाया नै बेफोरबायदि आरोखि ना, नै बेवहायनो नै माननीय अध्यक्षर प्रबेश नै बेफोरबायदि आरोखि। मजा नाङो, मजेदार। मोनसे खथायाव हाबफैबावदों आरोबाव नैबे बुंथिगिरि सारनि ना बियो। बा माथो मोजां नुलायाब्रा, ग्लासा मोदान दं। बेफोरबायदिनो जेसेबां मन्त्रिनो दैदेनगिरिनो एमएलएनो मा होनो बिथांमोननि साइनबर्डआ मुथथे गावबागाव रुम ना बेफोरबायदियावहाय लिरनानै दोनजोबखानाय दं। बेवहाय खुनु आन्दायनांगौ दरखार गैया। आरो नों आं बायदिया ना बेफोरबायदियाव जानला मानला नै बेफोरबायदि ना जेरैबायदि बेफोरबायदियाव बर' रावजों लिरदों। गोदोहाय जों बर' रावनि थाखायनो गोबां मा जादों, बावहाय जुदि बर' रावखौ जुदि साफा साफा दैदेनगिरिनि मुंखौ जुदि लिरनानै होदों ना, बेफोरबायदि लिरना होनाय देरसिन आरो मा खुसि मा रंजाथाव थाबावनो नङा होमबा। थ' आरोबाव मा खोन्थाबावनो हायो ना, आरो मा मा माखासे जिनिसखौ आं खोन्थानो हायाखै, माखासे उसुबिदानि थाखाय, उसुबिदानि माने गोबां उसुबिदा दङ, गासैखौबो खोन्थाजोबनो हाया, जाखिनि खोन्थाजाथाव जाखिनि फोरमायनो हानाय बेखिनिखौ खोन्थालांनि। ओमफ्राय र' आसामनि दैदेनगिरिफ्राना नैबे न'आवनो गासैबो बा जोंनि बिटिसिनि एमएलएफोरनो मानो बिथांमोना बेवहायनो मा मा बुंनांगौ, गाव बर'नि प्रब्लेम बा गुबुन गुबुन दल संगठन ना AIUDF नो मानो पलिटिसियान बे हान्जानि मानसिफोरना बावहायनो गोबां माबा जायो, बाथ्रा दान्थे बिदान्थेफ्रा बेफोरावनो जाजोबो। खिन्थु मोनसे रावा बेबो थिगखा जे जों गोदोनि समावहाय जेसेबां माबा जानानै थांबायना दैदेनगिरिफोर जानानै थांबाय, बै समावहाय जेसेबांनो नाम प्लेट होजोबनाय ना बावहाय बर' रावजों हयथ'बा गैयामोनदां। जेब्ला बिश्वजित दैमारि सारा स्पिकार जायो अब्लानिफ्राय बावहायना बर' लेंगुवेजजों जेरावबो नुनो मोनो। लोगोसे आरो जों बेयावल' नङा, बे सिङावल' नङा, गुबुन गुबुन माबायावबो खथाफ्रावबो बेफोरावबो गासिबो बर' रावजोंनो लिरनायखौ जों नुनो मोनदों। थ' जों आरोबाव नायलांबावनि नङा होमबा। जोंनि बर' रावजों जुदि सोरबाया दैदेनगिरिफ्रा ना एमएलएफ्रा बर' रावजोंनो जुदि बुंनाय ना, बेखौ लगालगनो एसामिसाव बुंस्लायनानै होनाय बे रुमखौबो जों खोन्थाबाय। बावहाय जों बर'फोर आइजो गोबांफोर ना बावहाय मावनानै दङ, खामानि मावनानै दङ, एक्टिभ जानानै दं। बिसिनि माने बेबो गासैबो सार बिश्वजित दैमारिनि अननायाव। दा जों जि जायगायाव हाउसाव हाबदोंमोन ना, बे रुमा गोदान ना, मोनसे गोजामाव जों हाबहैयाखै, सिङाव हाबहैथाराखै गोजामाव, गोदानाव जोङो जाखिनि खोन्थाना फैनांगौ एसे खोन्थाबाय। आं गासैखौबो कमप्लिटलि मोजाङै खोन्थानो हायाखै, मालाबा खाबु मोनबावोब्ला फैबावगोन आरोबाव खनसे गोदानावहाय। दाना मोनसे लाइब्रेरि, डिजिटेल लाइब्रेरि, ओमफ्राय बावहाय ना बिश्वजित दैमारि सारनिनो अननायाव बेफोर गासैबो हाबनानै नायनो सिङावहाय डिजिटेल लाइब्रेरि सिङावहाय, डिजिटेल लाइब्रेरि सिङाव हाबबाय। दा हाबनि एसे नायनि मा लेखा नायनो गोसो सोर सोर ना बेवहाय हाबनोसै। जिबनाव लाइब्रेरियाव हाबफेराखै, दिनै फार्स्ट टाइम। बेयावहाय बर' लेंगुवेजनि नতুनকৈ আহিছে নেকি কিবা আৰু गोदानै फैबावदों, एसे नायना लाबावनि। आरो मोनसे बिराद गुरुत्व इम्परटेन्ट खोथा दंबावो, इनिसियेटिभ सारनि, सार बिश्वजित सार दैमारि सारनि लानायावहाय जोंना दा आवगोलाव मेनुवेलमोन बे लाइब्रेरिया, दा बियो जोंना डिजिटेल लाइब्रेरि जाबाय। आरो जोंना मेसिनफोर दंसै, सेल्फ इसु रिटार्न, आरो जोङो बे रुमाव डिजिटाइज खालामगासिनो दङ। दा न'आव थानानैबाबो जोंनि डकुमेन्टसफोरखौहाय इउजार्सफ्रा एबा स्टुडेन्टसफ्रा एक्सेस खालामनो हागोन आरो थ्रु वर्डपेक। मोनसे ओरैबायदि मोजां जाहैबाय, स्टाफफ्रा आरोखि ना पेपार फरायफैनो हागोन, लेखाफोरखौ लाबोनानै बावहाय फरायफैनो हागोन आरोखि। एसे ओरैबायदि मोजांखा जायगाफ्राबो बेफोरबायदि आरोखि। बे माखासेयाबो बेफोरबायदिनोमोन, खिन्थु नैबे एसे बेलेग रोखोमनि निउस पेपार ना, बर'नि, हिन्दीनि, इंलिसनि मोनलांजोबगोन आरोखि नै बेफोरबायदि। बे मोनसेया माने लाइफ हल, नायनानै लाबावनि मोनसेबाव सिङावहाय। बेखौ बेखेवनाया डेट 12 आगस्ट 2024 बावहाय बेखेवजेननाय जादों, सार बिश्वजित दैमारि। थ' जों एसे नायनानै लानि हलखौ। बेफोरबायदिनो जेरावबो बर' रावजों लिरनाय नुगोन, फार्स्टआवनो एसामिस लिरनाय नुगोन, सेकेन्डआव बर', थार्डआवहाय इंलिसनि, नै बेफोरबायदि आरोखि। जेरावबो नुगोन बेफोरबायदि नुजोबगोन। फार्स्टआव एसामिस, बर', ओमफ्राय इंलिस, नङा होमबा? बै समाव गैयामोन जानो हागौ, दा खिन्थु जाजोब्बाय आरोखि। मोनसे हलखौ नायबावनि, लाइभ सोलिगोन आरोखि, बावहाय लाइभ जागोन आरोखि ना मा? स्टुडिअ नै आदसा। जिरायनानै नै बेफोरबायदि ना बेवहाय टक श' जागोन, नांगौ जिनिसफोरा नै बेफोरबायदि ओरैबायदि दंजोबखायो। बेवहायनो गोबां बायदि रोखोमनि सोङो मालाबा मालाबा बा पलिटिसियानफोरनि बाथ्रा ना बेफोरबायदि। बेफोर खिन्थु गासैबो बिश्वजित दैमारिनि अन्नायावसो जादों दे, गुबुन दैदेनगिरिया माबायदि आं बेखौ बुंनो रोंला। गोबां जायगा गिदिंबाय, दाना नायफिननोसै एमएलएफोरा बा मन्थ्रिफ्रा, जायफ्रा एमएलएफोरा लोमजायोना, गथ' गथाय बिसि फिसाफोरना लोमजायो, बेयावहाय हस्पिटालबो मोनसे दं, बेबो सार बिश्वजित दैमारिनि नाजानायाव जादों। लोगोसे सिङावहाय मा मा दं एसे नायनानै लानि। एमएलएफोरनावहाय गासैबो दंजोबो ए टु जेड। बावहाय बे मेडिकेल दे, बेबो बिश्वजित दैमारि सारनि नाजानायाव दे बे हस्पिटाला। बावहाय बयबो फेमिलि, अनलि एमएलए एमपिनो माबा माबि बेफोर नङा, गासिबो फेमिलियैनो नायजाजोबनो हागोन। एसे माखासे जायगा गिदिंबावनि, ग्राउन्ड फिल्डआवहाय एसे हाबबावनि। बे गारिया डेन्जारलै, बिराद मोजां बे गारियावहाय ना, बे बिश्वजित दैमारि सारनि लाबोनायाव ना बे गारिया बेफोरबायदि लेडिसफोर सालायो बिदि आरोखि। मोजां गाज्रि थिगानो, साथाम साथाम थायो। गारियाव गाखोलांबावनोसै एसे जायगा जायगानो, ओरैबायदि मोजां मोनदों बेरायनो। जोंनि जायगायावबो सालायजानायबा लांजागौमोन आदा, आदा जोंनि जायगायाव बिराद मोजां। सुरज गाखोनाया माबायदि नांदों? मजा, एकदम मजा। ओरैबायदि फुरा माने फेसिलिटियानो बुंनो नांला। नैबे बे ग्राउन्ड फिल्डखौबो ना सार बिश्वजित दैमारिनि अन्नायाव दै बा नाजानायाव गोबां जायगा बिदिनो माबा खालामदों, फोसाबगासिनोबो दङ, फोसाबलांबाय थागोन। बे माने मोनसे केन्टिन दङ नैबेखौबो एमएलए जिम, बेखौबो बिश्वजित दैमारि सारानो खालामदों नाजा। नै बेजों दङ, ओइ नुजाजोबो माथो बावहाय खारनाय मानाय ना, जों सानफ्रोमबो जायो जायो, खिन्थु मोनसे जोंहा एक्सारसाइस गैयाना, खारनाय हेबिट गैला बा माबा मोनसे गैला, नङा होमबा? ओंखायनो देहाखौ थिग लाखिनो थाखाय ना जिम हलबो दं, जाना लाग्रोनो एसे ना, देहाखौ थिग लाखिनो थाखायनो। बिसोरथ' आरो सानफ्रोमबो जानाय थानायल'सो जायो नालाय, ओंखायनो देहाफोरखौ थिग खालामनो थाखाय नै बेफोरबायदि अनलि एमएलए फोरनि थाखाय आरोखि। नै बेसेबां गिदिर गिदिर अन्थाइ दैखोनो। बेखौनो नायलायदो एसे। आथिङा गेब्लेबो। हायो माथो सुरज नोंबो। नै बेफोरबायदि खारनाय एमएलए फोरनि, अनलि एमएलए फोरनि थाखायल' बियो। बे जिम नै बिदि बेफोरबायदि गारि। गाखोलायनोसैलाय बावहाय। आंबो बेजोंसो दोननायसै, सिगाङाव गाखोदो आदा। आं सफैबाय न'आव मैया हरनि 2:30यावहाय। दाखालिनो थांदोंमोन गुवाहाटियाव, सार बिश्वजित दैमारिनि माखासे खथाफोरखौ नायहैदोंमोन आरो ओमफ्राय जाखिनि जादोंना सार बिश्वजित दैमारिनि नाजानायाव दे, जेसेबां नैबे आयेन आफाद दाना होनाय बा जों बर' रावखौ एसामिसाव दानस्लायनानै होनाय ना, बेफोरखौ बै समाव खालामाखैमोन, नाथाय दा जों बर' रावनिफ्राय एसामिसाव दानस्लायनाय। खारन जों बर' रावजोंनो जोंनि सोरबा इउपिपिएलनि एमएलएआनो होन, बिपिएफनि एमएलएआनो होन, बिथांमोनाबो मा बर' रावजों बुंनानै होयोबा थाबनो एसामिस रावावहाय दानस्लायनानै होयो, जाहाथे बै बे गुबुन गुबुन दल संगठननि दैदेनगिरिफोर जेरैबायदि एजेपि, कंग्रेस ना बायदि रोखोमनि बिजेपिनो बेफोरबायदि दोलोनि हान्जाफ्राबो बर' रावनिफ्राय थाब दानस्लायनायखौ बुजि मोनो। माबा मोनसे कुइसन सोङोब्ला बावहाय एन्साराखौ थाबनो होफिननो हानायफोरबायदि, बेफोर गासिबो बिश्वजित दैमारिनि सायाव। नाथाय जोंनियाव मा, आं मैया बिश्वजित दैमारि सारजों मोनसे सार आं नोंजों मोनसे फटक लाफानो लुबैदों होननानै फटक मोनसे लाफादोंमोन। बे फटकखौनो नाथाय मा जोंनिया गोबाङानो गोबां फोसावलायदों। जिखियानो जाया मानो फोसावदों, आंहा बुंनांगौ जेबो गैया। मा सानो सानदों। दिनै आं सोरबा बिजेपिजोंबो थाङाखै, कंग्रेसजोंबो थाङाखै, बिपिएफजोंबो थाङाखै आरो इउपिपिएलजोंबो थाङाखै। आं जेरै इउनाइटेड फराम अफ एक्सन देबबिनि ना बावहाय बिथांमोनजोंनो ज' दंफायो। जिहेतु जोङो बे सावगारि मोनसेखौ लानानै थ' जिखियानो जादोंलाय गोबां बाथ्रा बुंबाय ना, गोबां जायगाखौ खोन्थाबाय। थ' खोन्थाबावनांगौ दङ होननानै आं सानबावो आरो मोनथिबावनांगौ दङ होननानै आं सानो। थ' नैबे फैगौ बारावबो जोंनि बे बायखोन्दा नेरसोननि ना जाखिनि जिहेतु खुन्थियाफोर ना बेफोरखौ जोंनि नैबे आसाम एसेमब्लि गेटआवबो मोनसे नुनो मोनसिगोन। उइदिन सर्ट पिरियड 2 मान्थ बा बारा गोबाव सम गैला, बेखौ जों नुनो थांगासिनो दङ। थ' नैबे ब्लगा आं मेन चेनेलावनो हगारनाय जाबाय, गोलावनो जाबाय। सिङावहाय हाबनानै गोबां नियम निति दङ आरो बेफोरबायदियाव सोरबा दिनै हाबनानै गासैखौबो खोन्थाजोबहैनो आं जा एसेमब्लिखौ खोन्थादोंना बियो गोदान, गोजामाव जों हाबहैयाखै, गोजामखौ एसे मान बादा दङ। जिहेतु जिखिनि बाउन्डारि दङ ना बिश्वजित दैमारिनि सारनि नाजानायाव जाखिनि खालामनाय माखासे बाथ्राखौ टपिकखौ लाबोगोन, पइन्टफोरखौ लाबोगोन, माखासे खोथाफोरखौ सावरायलायनायावहाय गोबां बाथ्रा गदों, गोबां बाथ्रा मोनथिबोदों आरो जों बेखौ जोंनिया खन्थाइसो लिरबावो मा होननानै बुङो बिश्वजित दैमारि जोलैनि हांगार ना बेफोरबायदि जाय खन्थाइ लिरगिरि बिथाङाबो एसे साननाया मोजां आरोखि ना। प्रमद बर'खौबो जों खन्थाइ लिरोब्ला गोबां पार्टियाबो लिरनो हायो, बिपिएफनि हाग्रामा महिलारि सारखौबो सोरबा लिरोबा लिरनो हायो। थिग ओंखायनो लिरलायाबा मोजां जागोन, मानो होनना बुङोब्ला खारन बिसोरनो बिथांमोनानो साफा साफा दैदेनगिरि। लाबोगासिनो दङ माखासे पइन्टफोरखौ, माखासे बाथ्राफोरखौ। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानबाय, दोनथ'बाय। जय बर' हारिनि।